साथामखौ सोरखौ नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन बेखौबो बे सेकेन्ड हेन्ड बिसोर निउ गोजा आरो निउ ओरैनो नै दा बर' भाषा मेलायाव जाहैबाय आं दोनखाबाय टाइमानो बारा जायाखै मानो दोनदों हरब्रै गाहामनि मेगन होदो मानो मेगन मोदै जाया दखान होदोंमोन दखानदार जादोंमोन बेसेबां लाब थाखो 2700 जाबाय सासेयाव नोंहालाय मानि मेगन मोदै गैया आं मेलाखौ जाखै आच्छा नोंहालाय मानि मेगन मोदै मानि मेगन मोदै मबाइल नायनायनि